खुलुमबाय दिनै दैलि खौरां निउज पर्टेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजाफोरनो जों मिथिहरनाय जायो दिनै बाहानगावनि गेलेग्रा गेवलां फोथाराव गोबां रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव जयेन जाफैदों दा बिथांमोनहा रायजो राजाफ्रा दिनै साखाथियाव दं बिथांमोनाव आं दिनै सोंनानै लागोन बिथांमोनहा सरखार थासेयावबो इउपिपिएल पार्टिखौ मानि थाखाय दुखु मोननानै बिसोर बिपिएफआव फैदों बिनि थाखाय आं बिथांमोनाव सोंनानै लागोन आरो सार नोंथांमोना दा इउपिपिएल सरखार थासेयावबो मानि थाखाय बिपिएफआव जयेन जादों आं इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनाखै बेनि थाखायनो बिपिएफआव जयेन जादों मानोना बे सरकारा जयेन्ट सरकार आरो जयेन्ट सरकारा जेबो मावनो हाया आंनि गोसो साननाय बायदि बेनि थाखाय आं माबायाव इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबदों। ओमफ्राय नोंथांमोना जे दानि बे इउपिपिएल सरकाराव गोबां रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन दिनै होगोन होननानै बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथाङाबो माबाफोर मोनफेरबायमोन नामा? गैया आं जेबो मोनाखै माने आङो इउपिपिएल सरकारखौ आं मोजां मोनाखै बेखायनो आं बिपिएफ दोलोआव आं दिनै जयेन जाफैबाय। ओमफ्राय नोंहाबो मोनदोंना मोनाखै इउपिपिएल सरकारनिफ्राय? आंथ' मोनसेबो मोनाखै आं इउपिपिएल सरकारनिफ्राय आसा थादोंमोन सिगां समाव जोङो बिराद मिजिं थिदोंमोन प्रमद सारा मोजां मावबोगोन होननानै खामानिखौ लाइमोनफोरनो साख्रि होगोन न'खर न'खर साफा साफा साख्रि होगोन होनना बुंदोंमोन नाथाय आसा थासेयावबो जोंखौ थगायदों प्रमद सारा जेरै माने खोथायाल' गोदै गोदै बियो खुगायावल' गोदै गोदै बियो माने गोजौनि हाथरखिखौ एख्लायनो हाजोबो बे गासिबो खामानियाव गैया बे दा बेनि थाखायनो जों मोजां मोनाखै इउपिपिएल सरकारखौ जों बेनि थाखायनो जयेन जाफैदों बिपिएफ सरकारखौ मोजां मोननानै आरो मोजां खामानि जों मावलांबाय थागोन आरो बिपिएफ सरकारजोंनो थानानै। एक्सुवेलि नोंथाङा बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै बे इउपिपिएल पार्टिनिफ्राय फैदों ना दैदेनगिरिखौ मोजां मोननानै फैदों? जोङो बे इउपिपिएलनिफ्राय फैनाया बिपिएफ पार्टिखौनो जों गोसो मोदोम जिउ होनानै मोजां मोननानै फैदों आरो बिपिएफनि खामानि मावनाय आगोलनि बायदि सुबिदा गोनां खामानि हाबा मावनायनि थाखाय जों बिपिएफआव गोसो जानानै लिडारफोरखौबो खामानि मावनाय मोजां खामानि मावनायखौ नुनानै हाबदों आरो इयुनाव नोङो अरायसम बिपिएफआव थानानै खामानि मावबाय थागोन नामा? आङो गोसो मोदोम जिउ होनानै आङो बिपिएफआव थानानैनो आंनि गोसो मोदोम जिउनिफ्राय आङो थैस' थांस' आङो जुजिफानानै दिनै बिपिएफआव दिनै आगान सुरबाय थागोन आरो इउपिपिएल सरकारनिफ्राय अरुणोदय आरो माबा माबि अनसुंथाइ होगोन बेनि सायाव नों मा फोरमायनो सानो? आंथ' बुंदोंमोन बिसोरो बुंनाया इउपिपिएलनि पार्टियाव माने बेखौथ' दाननो हाखाया माने बेखौ गोजानै बिपिएफ पार्टियाव आंबो गोसोखौ जुदि फैनाय जाबाय। नायगिरि बिथांमोन दिनै बिथांमोननिफ्राय मोनथिनानै मोनबाय बिथांमोनहा इउपिपिएल सरकार थासेयावबो इउपिपिएल पार्टिखौ नागारनानै दिनै बिपिएफआव हाबफैनो गोनां जादों बेनिखायनो साफ्रोमबो निउस नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय। इउपिपिएलखौ साबजानाय मोनाखै बेले बेजे मोनदों एसे गोसोआव बेनि थाखायनो आं हारसिं गोसो जानानै बा गामिनि ज' जानानै जोङो जयनिं सेरेमनियाव जयेन जाफैदों। फेलें जादों जाया आं बेखौ बुंनो हाया अब्लाबो आं बिसोरनि माबा खुंनायखौ बेले बेजे मोनदों आंनि गोसोआव लांदोंमोन लांनाया अब्लाबो जों माबा मोनाखै साख्रि मोननो हायाखिसै बुंजायो निस्सय थारमाने जे माबायाव जोंनि थाखाय डकुमेन्टस लांदोंमोन माबा लांदोंमोन बेनि थाखाय बुंजायो जोंथ' फुरा नांसोमबोनाय जोंनि माइन्डजों नांसोमबोनानै नांबोनायमोन हरदोंमोन जथेस्थ' सानदोंमोन एसे उन्नति जागोन माबा जागोन होननानै डेभेलप जागोन होननानै अब्लाबो डेभेलप जायैनि थाखाय आं बे सेरेमनियाव जयेन जाफैदों। आं हाबनाय हिसाबै आंबो बोलोफोर हागोन मानसिफोरखौ जगाजग खालामफिनगोन आरो आं जेसेबां हायो एसेबां सापर्टआव लाबोनो थिनगोन। इउपिपिएल सरकारनिफ्राय जेबो मोनाखैमोन? आंथ' जेबो मोननो हायाखै। आচ্ছা सरकार थासेयावबो जे सरकारखौ नागारनानै बिपिएफ दलाव जगदान जाफैदों दैदेनगिरिखौ मोजां मोनदों ना बिपिएफ पार्टिखौ मोजां मोननानै जयेन जादों? आं बिपिएफनि गोदोनि मावनायखौ मोजां मोनखादोंमोन अब्लाबो आं सिगाङाव इउपिपिएलआव जयेन जादोंमोन खिन्थु दा साबजानाय मोनैखाय आं बेहाय फैफिनदों आरोखि इयुनावबो सापर्ट खालामलांबाय थागोन? आङो जोबजासिम बेहायनो थाबाय थासिगोन। बयखौबो थगायगासिनो दं आरो आंबो मोनाखै आरो दस्राफोरखौबो थगायगासिनो दं आरो बेवहाय बयखौबो लैहोर लैहोर जानानै सापर्ट खालामजानो लुबैयो आरो बहायो गासिबो उन्दै गिदिर गासिबो बहायो। इउपिपिएल सरकारा नोंथांमोननि सायाव माबाफोर होनो आसा खालामनानै होयैफोर माबाफोर दंमोन नामा? दङ दंनायाथ' अनेकथा दङमोन नाथाय बिथांमोना जेबो होनो हायाखै आरो
खोथाखौ बुंबोबाय थादोंमोन बिथांमोना नोंथांमोनखौ साख्रि होगोन आरो बेनि सायाव दिनै इउपिपिएल सरकारनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा दिनै बिथाङानो होनदों मिथिं दावथियाव बयनिबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आरो दिनै बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदों आरो डकुमेन्टस लांदों बयनावबो न'खर न'खर ट्रेक्टर थानांगौ होनना बुंदों बिथाङा नाथाय थगायदों आरो बयखौबो थगायदों उन्दै गिदिर गासिनो बेखिनियानो बे मेलाव आं बुंनो लुबैदों मुगानि थान्दै निउस लाइभनि सिगाङाव आंनि जगदान जाफैनायनि थांखियानो जाहैबाय इउपिपिएल सरकाराव थानानै आङो खामानि मावदोंमोन गोसो गुदुं माबा मोनसे मोनगोन साननानै दिनै इउपिपिएल सरकारा दिनै 4 बोसोर जाबाय जोङो जेबो मोनाखै आरो 4 बोसोराव आगान होगासिनो दं जोङो बिनि थाखायनो जोङो इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफजों थानो होननानै जोङो गोसो मोदोम जिउयै जोङो दा बिपिएफआव जगदान होदों आरो जोङो प्रमद बर' दैदेननाय सरकाराव जोङो थाया मालाबाबो जोंखौ थगायगासिनो दं